जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोबा बे थाखोसिम सौहैहोनायाव गोबां सुबुंफोरनि आखाइ दं। जोंनि मानगोनां प्रमद बर' CM साराबो बेयावहाय आंखौ हेफाजाब होदों आरो गेलेजेननाय समनिफ्रायनो माने जोंनि सारा आंखौ एसेबाबो हेल्प हरबाय थादों। जोंनि CM प्रमद बर' सारा आरो जोंनि मानगोनां MLA लरेन्स साराबो आंखौ हागौमानि हेफाजाब होदों आरो साराबो दाखालि थांनाय टाइमावहाय माने फ्लाइट टिकेट दाननो फैसा गैयैयाव इमारजेन्सि जानायाव फ्लाइट टिकेट खालामनानै हरदों आरो ओमफ्राय बिराद खस्थ' आरोना दानि गेमाव थांनायावथ' माने बुंनानै फोजोबनो हाया मानो होनोबा जोंहा थाखा फैसा गोनां न'खरबो नङा बेयाव माने बिराद बुरजा एन्ट्रि फिस होनो गोनां दंमोन। आं माने आंनाव गैयाब्लाबो गैया होननानै आं थायाखै। आं बिराद नाजादों मानो होनबा आंनि फिसाया इयुनाव सासे मोजां मानसि जाहैनांगौ होननानै जेनेबा जों रोङाब्लाबो जों जेनेबा फरायनायावनो गैया जाथों बा माबा मोनसे जोंनि न'खराव जेबो गैयाब्लाबो माने आं गथ'खौ मोजां खालामनो होननानै जानजि खाफ्रानानै माने आङो जुजिथाबनानैबाबो गथ'खौ हगार हरदों आरो दा आं बेनि मोजां फिथाइखौबो मोननो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा आं दाहार बाहार लानानैबाबो हगार हरनाय जादों। बिराद खस्थ' खालामफादों जोंनि सार थुलाराम बसुमतारी साराबो बियो जोंनि डिस्ट्रिक्ट क'क्राझार उसु एस'सियेसननि सेक्रेटारि आरो जोंनि दखरा आनसलिक एबसुनि माखासे बिबानगिरिफोर दङ बिथांमोनाबो बिराद हेफाजाब होदों आरो जोंनि बे कच दङ दा जाय साइयावहाय उसुनि कच जानानै दङ बेनो सेनियर कच बिथाङाबो बिराद हेल्प होदों आरो जोंनि साइ स्टेडियामनि इनसार्ज बाबुल बसुमतारी सारमोनहाबो आरो KDSA नि गासैबो बिबानगिरिफोरा गोबां खस्थ' खालामनानै हेफाजाब होफानानै गिदिर गोलावफोरजों रायलायनायाव बा माबा मोनसे खालामनायाव बोरैबा बे गथ'खौ हगार हरनो हागोन बोरैबा बिनि थांखिसिम सौहैहोनो हागोन बेखौ माने बिराद खस्थ' खालामनानै माने आंजों लोगोसे थानानै सारमोनाबो हेफाजाब होदों। बेनि थाखाय थेंक इउ स' माच सारमोननिसिमबो जाय बिथांमोनहा आंनि बे गैयै न'खरखौ नायनानै आंनि फिसानि थांखिसिम सहैनायाव हेफाजाब होदों बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ आं बावहरबाय आरो